हेल' गाइस, गिबि गिबियावनो बयखौबो खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोन लोगोफोर, मोनानि खोन्दोसे ब्लग भिडिअ लानानै नोंथांमोननि खाथियाव जिहेथु शेयार खालामनो होननानै नुजाफैलायबाय आरोना। नै लोगोफोर, आंहानि फिसाजोआ मोनफैनायखाय माबा रुटि जानि, पुरि जानि होनबाय थानायखाय नै गांनै गांनै जेने थेने खुनु रखम आङो बानायना होनायसै आरो। माने मा होनबावनो आरो लोगोफोर, ओरैबायदि कारेन्टआनो गैया, खोमसि खोमलावथार। 3थायावनो बानायनानै 4थासोआव ओरैनो बेलासिनि जानो होनना सानबाय, थाङै थुङै मोनालाय लांबाय आरोना। अब्ला लोगोफोर, आंहानि बे खोन्दोसे ब्लग भिडिअखौ बिनिफ्रायनो जागायहोलांबाय, नोंथांमोना नायहोलांदो थुदो। दहाय सानावनो जानो सानदोंमोन, एखेबारे कारेन्ट गैयिनि खोमसि खोमलाव बनायना जास्लाबनो हादियासै। नै दासो बनना जाबाय, नाना दोनबाय। खोमसि खोमलाव बोरै बानायनो, मबाइल टर्चजोंबो सान्थि मोना नालाय, कारेन्ट फैखांनासो बनायनानै जाबाय जोङो। बरिया गोथाव। गावबागाव फरायदोसो ओमफ्राय। आङो ओंखाम ओंख्रि संनो सोलोंसै। लाजियो। पियासबो जानोसै हा। बेनो रुटि पुरि जाखां लोंखां सानबाय आङो मैगं बासिना दोननि होननानै, मैगं बासिनो सानबाय, गैया, कारेन्टआसो थांना होबाय। नै माबा माबि हिसाब निकासबो एसे लिरखांबाय, लोगोसे नैबे गाम मैगंखौ खाना लाबोबायहाय आं लोगोफोर। दाखालि जे नोंथांमोना नुदोंमोन ना, ओमफ्राय सासे बिथाङा होनदों बेखौ जोंनिथिं नोरसिं बिलाइ होनो होननानै। नोरसिं बिलाइ नङा इयो नोंथां, नै मोजाङै नाय, नोरसिं बिलाइया नै इनि समान समान थायो आरो लावजि लावजि फिसा फिसा, नाथाय इयो नोरसिं बिलाइ नङा दे। बेखौ गाम मैगं होनो। ओमफ्राय नोंथांमोननि जायगायाव मा मैगं होनो आं मिथिला। बिराद जानो गोथाव। बेजों लागाय मोन्देर एवनो थाखाय आङो फाथो एसे खाबाय, दिंखिया बिलाइ बिजौ दायफा दायनि खाबाय, लोगोसे खांख्रिखला बिलाइ खाबाय, माने लागाय मोन्देर संसिगोन। फाथोआबो नै खेरेब खेथेब माबा राखेब रुखेब बिदि स्टाइल जादों आरोना, एम्फौ जानाय बायदि। मानो इदि जायोथाय आं बुंनो हालाहाय, लास्टआव बिदिनो जाहोलांबाय थायो। गोरलैबो दं, बोरायबो दं, गदाय गफायबो फोफिननाय दंमोन नालाय, बेखौ आं बासिना लाग्रोनोसै लोगोफोर। आंना बे मोनसे हाबाफारिया जाथ'बायलाय, गुडनि हाबाफारिसो इयो लोगोफोर, गुडनि मेम्बार नालाय आङो, आंनाव एसे थायो आरोना इफोर किसुमान मुवा बेसादा। दहायनिफ्राय मैगंखौनो बासिबाय दं नै इयो। ओंखामखौनो मोनजागोन ना? कारेन्टआ खावब्ला नुजाफैनायजों आसरिसो। नै दंबोयो आरो एसेबाव मैगं होनाय जोलैखौ एसे मोजाङै बासियाबा मबाइलखौनो लाइट लागायनानै आङो बासिगासिनो दङ। उफाय गैया। मोजाङै बासिखाया नोङो, जानला मोनलासो। दाखालि मैथा जानला मोनलासो बासिखायो इयो। बासिनाय। मालायखौल'सो होननो रोङो इयो। मैथा बांगालखौलाय आं देन्था जागोन होननानै बिदिनो बासिखादों आरो आगैया मिनिहरनायखाय दा बे फिसाजो आंना एखे दाखालिनिफ्राय मिनिगासिनो दं, नोंनि मैथा बांगाल बासिनाया जायाखै होनना कमेन्ट फैबाय नालाय, दा सब मैगंखौनो बासिनाय जायाखै होननानै बखिगासिनो दङ। ओमफ्राय लोगोफोर नै जि जाय दुम दुम जि माखासेखौ देखायलाय दिखांना दोनफैबाय आरोना, माने बाहेरावबो दोनजाला देहाय आजिखालि मा जाखोथाय। खावना लाङो। आजिखालि जि जोमखौ लोगोफोर बाहेरावबो दोनजाला, माबा हासि हासि मा खालायनो लाङोथाय, ओरै जान्जि खाथेनाय जिखौनो खना फारसे आराम हासिनानै लाङो, सोरनिबा मेख्लाखौनो गेजेराव हासिना लाङो, सोरनिबा ब्लाउसखौनो लाङो, सोरनिबा दख'नाखौनो लाङो। सोरनिखौ लांखो? लांग्रा सिखाव ओंखारदों जोंना। सोर? बेखायनो माने बयबो होनदों आरो बाहेराव दोनना सोर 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 आरो दा नागिरहैबासो जागोन आङो। सोर इखायनो? बेफोरो गाज्रि मानसि आरो गाज्रि आखुथायनि मानसि ना लोगोफोर, गलदं मलदं जारि दं होननाय बायदि बेफोरबायदि दाउखा खालामो। मासे दं। दाउखा मासे गाहाम दं बिदि। दे इखौ बखिबाय थानायावनो दिनै ओंखाम ओंख्रियानो 9था 10था जालायसिगोन इना। असाबसो नै, बेखायनो माने जिफोरखौ इयाव लाबोना दोनफैदों आं गिनानै। नै लोगोफोर उफाय गैया। रान्दिया जिफोरानो। गिनो लागा जादों, बाहेरायाव दोननो हाला माने आजिखालि। 9था 10थाबाबो दानो उखैबायना, फरायबाय थादो एसे गोबाव गोबावै संग्रा जाबाय आङो, उफाय गैया। फरायनाय न'आव नै दाबो मैगं बासिनाया जायाखै। जायाखै इनो थेनथावबायसो। थेन्थाव ओंखारलाय लांबायसो। मालायखौसो होनो इयो मैगं बासिनाया इदि इदि। आं मालायखौ होनबाबो आंखौसो होनहरबाय थायो मैगंखौ इदि बासिना जादों जाथोब था। नोंखौ होननाया दाय जाबाय, आं दाखालि मैथा दा बांगालखौनो नै कमेन्टआवनो फैबाय नै लोगोफोर, मैथाखौनो बासिनो रोङा। आगै नोंलाय मानो इदि कमेन्टखौ हरनांगौ, नै आंखौ दा मिनिगासिनो दं आंना फिसाजोआ, जारलासोहाय। एदावनासो हरदोंदां, माने सोरबा सोरबा बेलेग बेलेग स्टाइलाव बासियो नालाय, दाबा जादोंना जायाखै नायफाफा बासिबाय दं आङो। जाबायना? आलु सालु जेबो होआ, इदिनो एवना जागोन। आं इदिबाथाय जाया, फिस्ला ओंख्रिबासो जागोन। एवनासो जागोन। लोगोफोर मा मा रायलायखो, मा मा फोरमायखो, मा जि हासिनाय होनखो आङो बेखौथ' एसे मोजाङै बुङाबा जानाय नङा, जिहेथु बुंबाय नालाय बुंबाय। जोंनियाव मा जादोंथाय, हराव बाहेराव जुदि जिफोरखौ फोरानना दोननाय जायोना, न'खरफ्रोमबो होननाय बायदियानो जादों। सोरनाबा सोरनाबा इदिनो जिखोनो हासिना लाङो, ओमफ्राय मेख्ला थाबा मेख्ला खनाखौ लाङो, गामसा थाबा गामसा खनाखौ लाङो, फालि थाबा फालि फोराननायखौबो खनासे हासिना लाङो। मा जोलैनि मानसिफोरा लाङोथाय लोगोफोर, बेखौ मिसा बुङाखै आरोना, पुरा प्रमान दङ। ओमफ्राय जायबायदि मानसिया लांदों बेफोरबायदि मानसिया जानो मोजांनि खामानियाव लांगोन जानो, बिराद गाज्रि खामानियाव लाङा नङा लांखादों आरोना। बिनि जाहोनावनो गिनानै बयबो आइ बिखुनजो मोना, ओमफ्राय न'खरनि गामिनि मानसिफोराबो होनदों बाहेराव दोननांला, न' सिङावनो सोनानै दोनग्रा जादों, बिनि जाहोनावनो दोननाय जादों आरोना। इदि भाजाखौ मोननाय नुनायखाय नै दानियाबा ओंखाम जाला होननानै माबा नै सानैजों जिरायना लानानै खान्थालखौसो जाना लाबाय। हनै खान्थालाबो जानो गोथाव जाजोबखाबाय नामा जों सानैजों थाइसेखौ, आंनोबो खहा खालामजोबदों। नायलाय लोगोफोर, खान्थाल बेगरखौ नुबानो सिनायो। ए बाबु एसेबाबो दोन, ओंखाम जानो माने बानानै ना आंहानि भिडिअ नायहोलां, बेनिफ्राय आक खान्थाल जाहोलां जाबाय दं, थैगोनसै। माबा भिडिअ नायनायनि भिउस मोननायनि एसे खान्थालखौ जाना होबाय आरो होननाय बायदि जाबाय। हाथाइनिफ्राय लाबोनाय राङालावखौबो जानायानो जायाखै नै। मा जोलैनि मानसिया ओंखामखौ जानो बानानै फार्स्टआव ओंखाम उखैदो होननानै बुंबाय, माने दहयो रुटियाबो आंना गांनै गांनैल' जेने थेने ओरैनो। ओंखामाबो जेबो ओंख्रि गैया, फाथो सेना। फाथो सेनाखौनो जानांसिगोन आरो। जाया माथो। जाया माथो, माने आङो बेलासि समाव 3थासो बाजियाव ओरैनो साहाजों जानाय बायदि माने माबाखौ बनायनो नासो बनायदोंमोन, रुटिखौ बानायदोंमोन। बेनिफ्राय कारेन्ट गैयिनि बानायनो हायिनि मोनालाय लांबाय। 5:30सोआव जादोंमोन आरो रुटि गांनै गांनैल', ओमफ्राय भाजाजों बेखिनियाल' जानाय जादोंमोन। ओमफ्राय ओंखाम संबाय, ओंखामखौबो संदिया, ओंखाम गोजान माखासे दङ, बेखायनो बेखौनो रानना जानोसै होननानै मा गोथाव गोथाव फुंबेला फुंबेला जाहोबाय थानोना, बिनि जाहोनावनो आङो दहयो खांख्रिखला आलु भाजाजों माबाखौ जाहोखाबायानो रुटिखौ। आक' दालाय आरो अबाव मा लाबोबाय थानो, ना गोरान दं, ना गोरानफोरखौबो जानो नागिरा, बेदर सेदरबो लाबोबाय थानो होननानै फाथो सेनाखौनो, फाथो सेनासोनो, फाथो सेनाखौनो एवनानै जाहोनो सानदोंमोन। ओमफ्राय जानो बाना गिनानै हरावनो नै खान्थालखौ थेब्रे जाना लाबाय। आसरितसो हरा, खान्थालाबो जानो गोथावथार नालाय आरो नै आङो ओंखाम जानिहाय, आं खान्थाल जानानै थाया। खान्थाल जानायखायसो ना मानायखायसो जि गेस्ट्रिक जाखांदों आंना, बिखा अहेब माबा माबि साजोबलाय लांदों, हां लानो हाया हाया मोनलाय लांदों। आं ओंखामखौनो खुरनानै जानोसै। आरो दा हराव फाथो जाबावदोसो गोखा बुस्थु। जायखि जिखि जाबाय थालाहाय लोगोफोर। नै ओंखाम खुरांहां जानायावनो बोरैबा नुफ्लांबाय आङो, खान्थाल सिरि सिरि जाखुमाबाय थादों इसोर सानैजों। बिहावलानि खान्थाला ओरैबायदि गोथाव बुंनो बाखि गैया। जानोसै दानिया आङो नै बेजोंनो फोनलेद जालेद जासिगोन, आसार सासार नांलाया आंनो, बानलु थाइसे लानोसै जानोसै। जाया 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 जाया, मुंदांखा आंबो सुन्दरि नालाय, आंना आसाराबो सुन्दरि। खान्थाल जाना बोलो मोनबाय खोमा, दानाबा बाहुबलि नायहैलायबाय हनै जानानै दै फरायदोसो दे। आमि दै लाबो आंनो, बानलुबो थाइसे लाबोलाय।